दाखोनसै आरोना गाइस मोनदों आदा इन्टारटेनमेन्टआनो होनलांबाय आं दक्सि खालामगोन आदा बुंबाय र' दाखोना थासिगोन दा लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौ बरायहरनाय थाबाय जोङो दिनैहाय मा होनो नोंलाय खोन्थासै एसे सुटिं खालामो लकेसना बहा होनदोंमोनलाय आं मोनथिया लोगोफोर आइलासि जाबाय होनांगौ जेबो देलायाखै मानसियानो गुफुरखा आरोना बिथांमोननि खामिना जोंनि जांख्ला क्रिसा नायसाय देलायनांखायाखै मालाल' लकेसना बहा मोनलाय खोन्थाहरदो दे गुमैया सोर मा होनदों लोगोफोर जोङो दायो न'निफ्राय ओंखारबोबाय आरोना जोंनि गारिया खारबाय दासो गोसोबा मोनदों लोगोफोर आरो गोबाव माला सहैबावगोन दिनाबो जागासिनो आरोलै माथो ना सान्दुं दुङासै नै दखाना खुलिजोबाखै नै जा फुङावनो ओंखारखाबाय जों सेरफांगुरि दखान दिनै बाजार सोबावरा समबार बाजारा दिनै समबार सेरफांगुरि बाजार आरोना जोङो दायो गौरां पार्कआव सफैबाय सुटिं दङ गस्पेल एलबाम मा जायगा लागोन नोंथाय मिथिथ'आ मोजाङै मा जायगा लागोन डाइरेक्ट गौरां फैग्रोबाय आरो जोङो दायो एसे साहा लोंनानै लागोनसै लोगोफोर जाबायदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा होनो औ आस्थे आस्थे देखायलांबाय थानोसै आरो नोंसिनो हागौबाय बेबो सासे साइड एक्ट्रिस दाबो फैदों गाइस मा जागोन मा जागोन पुरि बे रुटि बे नों रुटि एक्टरखौ देखायथ'वा लोगोफोर एक्ट्रिसखौल' देखायबाय आरो ना जों साइडनिल' देखायो एक्टरखौ दान देखायथ'वा जोङो गुगुनि जाबाय आरो ओमफ्राय बानलु गारजोब्बाय बानलुआ जानो हाया जा गोसा गुगुनि जानोसै ओमफ्रायहाय नै मोनसे फंबायाबो लाबाय नै प्रिय गुगुनि मोनाखै माबा मोनाखै रुटि मोनबाय औ दे गोथाव नामा दाखोन बिनि नामा दाखोनसै आरोना गाइस मोनदों आदा इन्टारटेनमेन्टआनो होनलांबाय आं दक्सि खालामगोन आदा बुंबाय र' दाखोना थासिगोन खोनबेसे बार जाखो मेरला बार जाबायदां नोङो ना जोङो दाजों खोनथामल' जादों खोनथाम खननै सान्दुंआबो दिनैहाय बारा गैबावासो खमनो सोर लोगोफोर जोंना एक्टरा देलायखांबाय आरोना इसेल' आरोना बारा मोजां नुदोंना नुवासै नुदों मोजांखा ओरैबाबो साइजखा बे गुफुरखा ओरैनोबाबो गुफुरखा बियो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायदो आरोना सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामबाय जोङो फार्स्ट टाइम आरोना ना ज' भिडिअ बानायनाया औ माबा आं सेकेन्ड नोंथांमोना नायदो साइजखा हेन्डसामखा जोंना एक्टरा मोगथाङाव जि साइजखा आरोना जानोसै नै जोंना सुटिंआ मबाइल जानोसै नै जोंना सुटिंआ हो रेडि ना रेडि नंगौना नङा नोंलाय रेडि गौरां पार्कआवहाय ओमफ्राय जोंहा जि गोबाव जाबाय खाथियाव
Ini bibarफ्रा माबायदि साइजखा आयौ खावना लांनिसो जोङो बिबार जों फुना लांसै जोंनि नङा दा जोङो दायो गौरां पार्कआव लाखांबाय ओमफ्राय जोङो दायो लकेसन सोलायबाय आरोना दस्रायाव थांगासिनो boring बेनो आरो जायगाया नोंखौ मा होनदों आंलाय जेरावबो मोजां होनग्राजों जेरावबो मोजां न' होनो बे मानसिया नों मोजां खेवब्रा ओमफ्राय दायो एसे जोब्बाय आरोना गेजेराव नांबाय होनजायो ओमफ्रायहाय दायो जों मा खालामनो नागिरदों ओंखाम जानो नागिरदों ओंखामबो लाबोना होफैया जोंनो खस्थ' खालामनांगौना बिरादनो ओंखाम जाना लानोसै एसे ओंखाम उखैनो हाथारलानो दावराव जागासिनो हनै जाबाय ओंखाम जाहैसै सिनेमा गाग्रा मिसानसै इंक्रिसा सिनेमा गाग्रा ayo mamung ke ओंखाम जानोसै बर' हटेल बेहाय मा ओंख्रिथाय मोनथिला नै जाबायल' दालि ओमफ्राय दाउ मा ओंख्रि खोन्थासै दे दालि ओमफ्राय थास' बिसं ओमफ्राय दिंखिया लिबु ओमफ्राय मा गोखा बाथोनथाय मिथिया आङो ओमफ्राय दाउ लकेल गोदाव मा बाथोनथाय बेयो सुस गोथाव दा ओमफ्राय दाहाय फंबाय मोनजादों नै सानै बेसे गोबाव जाखो जाना हो लोगोफोर एसे बेलासिबाय आरोना ओमफ्रायहाय दाबो जोङो क'क्राझार साइडआवनो दं आरोना दाबो न'आव थांनो मोनाखै ओमफ्रायहाय मेंजोब्बाय नै बालाबारियाव थाबायनानै बेयावनो लास्ट जानो हागौ आरोना मेंजोब्बाय नोंसोर बोरै थाबायगासिनो ओमफ्राय बोरैबा जाजोब्बाय आरोना सेहेराफ्रानो मा होनो सानसे जाबायना बालाबारियावनो दं दाबो बालाबारि बेलासिबाय हनै साना मोजां नुगोना नुलाथाय मोजां नंला बायदि मोनदों आं जोंनो डाइरेक्टरा हनै स' बिदिबा जोंनि दिनैनि शुटिंआ बावनो जोबथ'बाय आरोना माबायदि मोनदों दिनैनि शुटिंआ बावनो जोबथ'बाय गोसोनि फ्रि थाथ'बाय लाथ'लालायनो ओमफ्रायहाय गाबोन लासिगोन आरोना हेलौ लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन आरो जोंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना ओमफ्राय जोंनि एलबामा भिडिअ'आ आदैनि चेनेलावसो ओमफ्रायहाय बे चेनेला जाहैबाय SYT नोंथांमोना जोंनि भिडिअ'खौ नायनो गोसोब्ला बे चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन आरो
स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानैबो लानो हाखागोन आरो बे चेनेलखौ नायबाय थानो गोसोबा साबस्क्राइब खालामना लादो दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसैमोन